खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 11 जुन 2025 मायथाइ एबा 27 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। बांद्राय जिंगासिनाय आरो नारसिननाय हुदाया नोंथांनि सावस्रिखौ खहा खालामनो हागौ। थाबैनो गोसो गुदुं जानायनि नोंथांनि गोसोखौ सामलाय आरो रंजानायाव बांद्राय खरसा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दो थानाय सावस्रि जेंनाफोरा नोंथांखौ गोसोआरि दुखु होनो हागौ। दावबायथाय सेक्टरा नोंथांनो मोनसे मोजां जिउ राहा होनो हागौ। बेयो नोंथांनि हाबिलाफोरखौ बुजिनो आरो बेफोरखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि सम। जाफुंसारनाया नोंखौ गोसो गुदुंयै नेगासिनो दं। दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय साननायनि सान जागोन। दिनै जागायजेननाय जायखिजाया खामानियाव नोंथाङा थारैनो जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा नखरजों बबेहायबा बायजोआव थांनो खाबुबो मोनगोन। नोंथाङा मोनसे गोबां हायुंआरि कम्पानिनिफ्राय साख्रिनि खाबु मोननो हागौ। बे नेरसोननि फरायसाफोरा सानखौ रंजानायाव बारहोगोन। जायफोरा जुजिगासिनो दं बिसोर दिनै लुबैजाथाव बान्था मोनगोन। सोलायनाय थासारियावबो नोंथाङा गावखौ थार लामाथिं दैदेननायाव जाफुंसार जागोन। शनि थानसालियाव थाव जासि, नोंनि सावस्रिया जोबोद मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। नोंथाङा कमिसन, मुलाम्फा, बाहागो एबा रयेल्टिनि गेजेरजों मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि फंबायआ नोंथाङा सान्नायनिख्रुइ बांसिन हेफाजाब होग्रा फोरमान जागोन। नों आरो नोंनि अनजाथावआ दिनै मोजां मोनलायनायनि लैथोआव गोजावहैगोन आरो अनलायनायनि निसाखौ मोनदांगोन। गाहाय मावख'गिरिफोर आरो मावफारियाफोरनि नोजोरथिया जोबोद हेफाजाब होगोन। नोंथाङा हाबनाय जायखिजाया बादायलायनायाव नोंथांनि बादायलु आखुआ नोंथांखौ देरहानायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना नखरजों थाफागोन। दिनै नोंथाङा गोरलैयैनो मोनसे मख'जाथाव फालांगियारि गोरोबथा मोननो हागोन। सासे फोथायजाथाव सुबुंनिफ्राय बोसोन लानो गोसो गैया। सोरखारि साख्रिआवलाफोरनि थाखाय दिनै दावगानाय लाबोगोन। साख्रियाव मासि जौगानायनि मिजिं दं। दिनै नोंथाङा लोगोफोरजों बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। जाय फरायसाफोरा गुबुन हादोराव फरायनो लुबैयो बिसोर गोब्राब खामानि मावनांगौ, मानोना जाफुंसारनाया थारैनो फैगोन। हनुमान चालिसा फराय आरो नोंथांनि गासैबो खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। बेयो गोसोआरि महरै जोबोद मोजां सान जानाय नङा। गावनि बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां जानायाव जाफुंसार जागोन। लोगोफोरजों सम हगारनाया रंजाथाव जागोन, नाथाय बांद्राय रां दा बाहाय, नङाब्ला नोंथाङा लांदां सिफिजों न'आव फैफिनगोन। गावारि सोमोन्दोफोरा गोसो गुदुं आरो नाजुक थागोन। गोदान मावथांखिफोर आरो हाबाफोरखौ मावफुंनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। दावबायनाया हरखाब मुलाम्फा लाबोनो हायाबो जानो हागौ, नाथाय बेयो मोनसे मोजां इयुननि थाखाय बिथा गायसनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। सिंह राशि। दिनैनि साना लोगोफोरजों थांगोन। मोनसे गोजाम फालांगियारि गोरोबथाया हरखाबै नोंथांनो मुलाम्फा लाबोगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। समाजाव नोंथांनि मान-सन्मानआ दिनै बांगोन। दिनै नोंथाङा मोनसे गोदान फालांगिजों सोमोन्दो लाखिनो हागौ, जाय इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होगोन। फालांगियारि नोजोरजों दिनै जेराव नोंथाङा रां थिसनगोन, नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव साबसिन फिथाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों बबेहायबा थांनो सानथांखि लानो हायो।
दाउफोरखौ आदार हो आरो साना मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। तुला राशि, दुखु आरो गोसो बायनो नाङा। मोनफ्रोमबो रां थिसननायखौ सांग्राङै मावफुं आरो नाङै खहानिफ्राय बारग'नो थाखाय नांगौबादि बोसोन लानो गोसो गैया। सम्पथिखौ लानानै नांलाय खमलाय जानो हागौ। हायोब्ला बेखौ गुसु खर'जों सुस्रांनो नाजा। आयेनारि आखाय होनाया मुलाम्फा गोनां नङाबो जानो हागौ। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय नांलायनायफोरखौ दिनै फोजोब, मानोना गाबोन जोबोद गोबाव जानो हागौ। खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथांनि बुद्धि आरो गोहोमखौ बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। दिनै गावनि बिफाजों रायज्लायनाय समाव गावनि बिबुंथियाव सांग्रां था आरो बेबादि जेबो बुंनायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि गोसोखौ दुखु होनो हागौ। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै गावसोरनि मान आरो मानखौ बांनाय नुनो मोनगोन। नोंथाङा दिनै सिगांथिं दावगालांनो थाखाय गोदान बिथांखि बानायनो हागोन। लुनाय फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय राङारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं। दिनैनि साना बे राशिनि आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। बिसोरो मोनसे गोदान फालांगि जागायजेननाय नखरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। धनु राशि, गोसो बायनाय एबा नारसिननाया गोसोआरि गोजोनखौ फोजोबस्रांनो हागौ। रांखान्थियारि जौगानाया रोखा। नखरारि आयदाफोराव गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। नोंथांनि सांग्रांथि गैयैआ बेसेन गोसा जानो हागौ। मोजां मोनलायनायनि गोजोननायखौ मोनदांनो थाखाय नोंथाङा सोरखौबा गोदान लोगो हमनो हागौ। खामानि मावग्रा जायगायाव थासारिफोरा दिनै नोंथांनि लामायाव थांनाय नङा। खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना दाफोथाय आरो बिसोरनि सैथोखौ मोजाङै आनजाद नाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। लोगोफोरजों सोमोन्दोआ सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। गावनि बिफानि मददजों नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन आरो नोंथाङा बेयाव जाफुंसारनाय मोनगोन। गोदान साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय बिसोरनि नागिरनाया थाबैनो आबुं जागोन। नोंथाङा सोरखारि साख्रिबो मोननो हागौ। दिनै रावजोंबो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि थाखाय नोंथांनि सोदोबफोरखौ हमथानानै लाखिनाया साबसिन जागोन। दुर्गा चालिसा फराय आरो जौगानाया नोंथांनि जिउआव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। कुम्भ राशि, नोंथाङा गावनि आबेगखौ सामलायनांगोन। गुबुनखौ गोहोम खोख्लैनो थाखाय बांद्राय खर्सा दाखालाम। नखरारि जेंनाफोरखौ गोनांथि हो। गोबाव खालामालासै बेनि सायाव सावराय। मानोना जेब्ला बे जेंनाया सुस्रांजागोन अब्ला न'आव जिउ खुंनाया जोबोद गोरलै जागोन आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरखौ गोहोम खोख्लैनायाव जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनिफ्राय फोथायखेबस' खालामजानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ गोख्रै खालामनो थाखाय बिरोंदामिनजों सोमोन्दो गोनां बेसादफोराव रां थिसननो हायो। दिनै नोंथाङा गोसो जाना गुबुनफोरनि थाखाय जाय खामानिखौ मावदों बेयो बिसोरनि थाखायल' हेफाजाब होनाय नङा नाथाय नोंथांनि गोसोआव मोनसे मोजां गाव सावगारिबो सोरजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा सानसे पजिटिभिटिजों बुंफबगोन। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों लोगोसे इयुनजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां थिरांथाफोर लानो हागौ। मावख'आव लोगोफोरजों माखासे दान्थे-बिदान्थे जानो हागौ। बेनिखायनो मोनफ्रोमबो आयदायाव नोंथांनि बिबुंथिखौ फोरमायनायनिफ्राय गोजानाव था। सोरखारि साख्रियाव थाग्राफोरा मासि जौगानायनि थाखाय गोख्रोंसिन खामानि मावनांगोन आरो जुजिनायनि उनाव नोंथाङा थारैनो जाफुंसार जागोन।
दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारिनि बाहागो जानो हागौ, जाय नखराव सन्मानखौ बांहोगोन। मासे मोसौनो रुटि दौ आरो नोंथाङा नोंथांनि जिउआव खुसि आरो जौगानाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।